लोगोफोर, दिनै आं नै ओंख्रि संनोसै आरोना सानजौफुनि। बियो मा होनोमोनलाय, बोरमा दारिबो होनो, ओमफ्राय अन्थाइ बाजाबबो होनो आरोना। नै बरिया गोरलै गोरलै आरोना। ओमफ्राय आङो खानो लुबैनानै खाबाय आरो बेखौ अन्थाइ बाजाबखौ। ओमफ्राय नै बियो जोगोनार बिजौ, ओमफ्राय नै लाइ हारि दं आरोना। ओमफ्राय मा होनो, बे मैसुं बिलाइ ना मा होनो दंफाङा, नै बेखौबो खादों आरो। ओमफ्राय माबा माबि दंबावो आरोना, मा होनो, नै बेथुवाबो दं आरो। मोननै मोनथाम आं लगाय गथाय खादों आरोना बेवहाय। ओमफ्राय नै जोगोनार बिजौआबो मोनथाम ना मोनब्रैल' दं आरो। ओमफ्राय बेखौहाय आङो बइल खालामनोसै, ओमफ्राय नैबेखौहाय भाजा संनोसै आरो। नै मटर ओमफ्राय बिन हारि दं आरो। ओमफ्राय नैबेखौ आं आलुजों जागोन आरोना लोगोफोर। आलुजों संबा गोथाव जायो आरोना, आलु भाजायावहाय, आलु भाजाजों संगोन। ओमफ्राय लोगोफोर, आंहा संनोसैलाय आरोना, बेखौ संनानै जानोसै हाग्रा बंग्रा। ओमफ्राय नैबेफोरखौ लाब्रा एवनोसै, बिदिनो संना जासाबनोसै आरो। नैबेखौ सायना लानोसै। होमब्ला लोगोफोर, आं दिनै संनायखौ होला आरोना, बेखौल' दिन्थिबाय आं, बेखौ संनानै जानोसै आरो। होमब्ला लोगोफोर, बेनोमोन आरोना भिडिअआ, बेखौनो दिन्थिबाय। बाय।